हामबायसै बे समावहाय जोंनि जायफ्रा निउस पर्टेलनिफ्राय सफैनो हाबाय रायजिं बड'लेण्ड ब्रादारमोनखौ जोंनि कमिटिनिफ्राय हाजासे जोङो वेलकाम खालामो बेबायदि जोंनि जायगायाव फैनानैहाय मोनसे जोंखौहाय जोंनि फिडबेक एबा जोंनि मावनो लानाय थांखिफोरखौहाय जे आपडेट निउस एबा दिनैसो नुजाफैनाय दा बेखौ लानानै आङो एस ए प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो दाख्लैसो बावैसो जोङो 1 मान्थनि सिगां जोङो मोनसे कमिटि फर्म खालामनाय जादों बेनो जाहैबाय जे मोनाबिलि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजम दा नोंथांमोना निस्सय नुबाय गुबुन चेनेलफ्रावबो एबा गुबुन इउटुब एबा फेसबुकफ्रावबो लाइक एबा शेयारखौ नोंथांमोना नुनो हादों दा बेनिखायनो आं बेखौसो बुंनो गोसो जे जोंनि सा ओनसोलाव एबा गोदोसोनाय जायगाफ्रावबो जोङो गावनि दिमागजों एबा गावनि कमिउनिटि दिमागखौ लानानैहाय जोङो जेरैबायदि बाहेराफ्राव थांनानैहाय जोङो टुरिस्ट मोनसे जायगाखौ जों भिजिट खालामो थिग बे टुरिस्ट होननाय सोदोबानो आंनि एबा जोंनि कमिटिखौहाय जोङो दिनैहाय जिउआव सिरि मोनहोदों दा बेखौ लानानै आङो टीम दानानै एबा जों टीम दानानैहाय जों मोनसे गोरा टीम दानानैहाय बेखौ दोनदों जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट जेब्ला 12:30 जायो 12 रिंगा जायो अब्ला बे जायगाया एसे मोजांसिन जायो 9-10 बा एसे सान्दुङा गोरा जायो लांदां भिउ हिसाबैहाय आरो बेवहाय जोङो नुनो मोनदों समायना रमायना मोनसे भिउ जोङो हाजोनिफ्राय भुटान बर्डार हाजोनिफ्राय फैनाय दै जेखौ जोङो आइ रिभार होनना बुङो आइ बिमा बे दैखौ जोङो नुनो मोनो आरो जेब्ला जोङो फुं मर्निं एबा इभिनिं जेब्लानाखि जोङो सान हाबसि जायो अब्ला जोङो हाजो भुटाननि हाजो ओरैबायदि समायना मोनसे भिउखौ जोंनोहाय होयो दा बेखायनो रंजानाय मोनदों आरो जोंनावहाय माने प्लानिं दङ जे गुबुन जायगाखौ गुबुन जन हिसाबाव जों बानायनायनि जोङो गोबां फेसिलिटि होनो हायाबाबो माखासे फेसिलिटिखौ होगोन आरो बेखौनो आङो खावलायदों जायफ्रा बे चेनेलखौ नायदों निस्सय मोजां मोनगोन आरो जोङो नैबे रड कनस्ट्राक्शननि बेलायावहाय जोङो बेखौनो बुङो जे मोनसे बे रडखौ जोङो गावनो थाखा इनभेस्ट खालामनाय जादों जोङो गुबुन मा होनो गभर्नमेन्ट एबा सोरबा डनारनिफ्राय जोङो मोननाय जायाखै दा जोङो आनइमप्लय मानसि जानायलाय जोङो थाइसे थाइनै रां जमा खालामनानैहाय जोङो बे रड कनस्ट्राक्शनखौ मावगासिनो दङ आरो दिनैबो नुदों निस्सय नोंथांमोना जोङो लेबार सोगासिनो दङ दालांनि थाखायहाय बे दालांजोंहाय बासबो खारगोन आरो बलेर' आरो जेसेबां 4-व्हिलार्स दङ बे गासैबो गारियानो बे दालां साजों खारबोनो हानायनि केपासिटि वेटखौ जों बानायदों आरो बेजों लोगोसे जोङो जेसेबां रड अन्थाइफोर दङ बेखौ जोङो उइदिन 1 उइकनि गेजेराव कमप्लिटलि नोंथांमोना मोजाङैनो मोजां फैनो हानायनि बेबस्थाखौ जों बानायदों निस्सय सा ओनसोलनि जायगाफ्रा मास 2 मास 3 थायो दैबाना देरो अन्थाइ लाबोयो लामाखौ बानायफिननांगौ नैबेबायदियाव जोंना बहुद खस्थ' मोनो दा बेखायनो नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायदों जोङो रावनिफ्रायबो सापर्ट मोनाखै एबा रावनिफ्रायबो जों डनेसन मोनाखै जोङो खस्थ' खालामनायजों लोगोसे एबा खस्थ' नाजानायजों लोगोसे फान्ड राइज खालामनायजों लोगोसे जोङो बे पिकनिक स्पटखौ देग्लाय बानायदों आरो बानायखानाय जाबाय आरो जोङो बयबो बुङो सरलपारा उदालगुरि भैरबखुन्द बेखौ बयबो नोंथांमोना मिथिबाय थायो दा बेजों लोगोसे आं बेखौसो बुंनो थाङो भैरबखुन्द सरलपारा होननाय जायगाफ्रा एसे मा होनना बुङो फुराना बायदि जाहांबाय दा मानसिफ्रा गोदान नागिरो दा बेनिखायनो जोंबो बेबायदि मोनाबिलि पिकनिक स्पटखौ देग्लाय चिरां डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोङो निसमा होननाय जायगायावहाय इन्ड' भुटान बर्डार बे जायगायाव जोङो देग्लायहाय अपेनिं खालामदों बेखायनो खावलायदों अननानै जायफ्रा मोजां मोनो आरो जायफ्रा टुरिस्ट खालामनो हान्थिनो मोजां मोनो बिथांमोना निस्सय फैनानै बे जायगाखौ नायफैनो हागोन जोङो रडनि कानेक्टिभिटियावहाय जाहैबाय जोङो जेब्ला जोङो बड'लेण्डआव एबा भुटानाव हाबगोन बड'लेण्ड टु भुटान क'क्राझार टु भुटान जाय बिथांमोना क'क्राझारनिफ्राय फैगोन बिथांमोना डाइरेक्ट जोङो सिदायै जेब्ला जोङो भुटानाव दादगारियाव दावखोगोन बेनि आगोलावहायनो दादगारि मोनैनि आगोलावनो मोनसे देबादाङि होननाय मोनसे सक दं बे सकआवहाय
राइट टार्न मारिबानो जोंनि पिकनिक स्पटखौ जोङो बेखौ मोनफैगोन बेयो जाहैबाय अनलि 1.5 किल'मिटार बे लामाया मोजां आरो बे लामाजों जायफ्रा फैगोन बांद्राय खस्थ' मोननाय नङा आरो जायफ्रा जोङो मालिबिथा जोङो इन्ड' भुटान बर्डार मालिबिथा चिरां डिस्ट्रिक्टआव जायफ्रा सापागुरिनिफ्राय फैगोन बिथांमोना खैलामेला आमटेका आनन्द ओमफ्रायसो मालिबिथा मोनगोन दा मालिबिथा बाजारखौहाय एसे दावखोनानैहाय थाङै दावखोनानैहाय जेब्लानाखि नोंथांमोना मा होनो बेवहाय मोनसे साइन बर्ड दोननाय जागोन देवलगुरि होननाय जायगा बे देवलगुरिजोंहाय नोंथांमोना हाबगोन आरो बेयाव जोङो थिर एर' देखायनाय जागोन लामायाव नोंथांमोना बे लामाजों फैयोब्लानो बानलुबारि क्रस खालामगोन आरो बे बानलुबारि क्रस खालामखांनायनि उनावनो नैबे जायगाखौ नोंथांमोना मोनगोन बे रड कानेक्टिभिटियावहाय आं बेखौनो बुङो जोंनि कमिटिया बहुत हार्ड वर्किं खालामगासिनो दङ खस्थ'यै मावगासिनो दङ आरो जोङो माखासे जिसिबि एबा लेबार जायफ्रा खामानि मावो बिथांमोनखौ लानानैहाय जोङो दिनै दाख्लिनिफ्रायनो मावगासिनो दङ आरो दिनैबो जोङो मावगासिनो दङ मोनसे ब्रिजखौहाय आरो बे ब्रिजआनो जाहैबाय जे जायफ्रा VIP गारि जायफ्रा गावनि प्राइभेट गारि जायफ्रा बेबायदिनो भारा गारि लाना फैगोन बे गारिया निश्चय क्रस खालामनो हानाय जों केपासिटिखौ खालामदों बे लामाया ओरैबायदि मोजां जागोन जेन' एसे एनैथ' हाजो एरिया हिसाबै गाहाय गोजौआव थाखायो नोंथांमोना मिथिखागौ दा बेखौहाय जोङो रड जेन' नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटनाव फैजासिम जोङो बे रडखौ उइदिन 1 उइकनि गेजेराव जोङो कमप्लिट जोङो बेखौ खालामगोन आरो दासिमबो जों खालामगासिनो दंखायो गारि हाबनाया मोनसे फिसा ब्रिज दंमोन बे फिसा ब्रिजखौ दिनै रिपेयारिं खालामगासिनो दङ कारनि थाखाय बलेर'नि थाखाय एबा जोङो टाटा मबाइल जायफ्रा गामिनिफ्राय फैयो पिकनिक जाफैनो बिथांमोननि थाखाय दा बेखौनो आं खावलायदों जोङो उइदिन 1 उइकनि गेजेराव बे लामाया कमप्लिट जागोन नोंथांमोना फैनो हागोन थेंक इउ हामबायसै